लोंनानै गोदानावनो जुदि लोंना जानानै थायोब्ला न'खरनि फारसे उदिस गैयाबा बे हौवाया मालाबाबो संसार जानो हाया। आं बेफोरखौ सहायनो हायैनि थाखायनो आं बिसोरनि न'खरनिफ्राय दिनै ओंखारबोनाय जादों आरो बिसोरनि न'खरनिफ्राय ओंखारबोदोंबाबो आं आखाइ गोजायैसो फैदों। आं बिसोरनिफ्राय जेबो माल बुस्थु लाबोफायाखै। हाबा जानो गोसो गैयैखौ रावबो जबरदस्ति लाबोनो हाया आरो नों जिबायदि मोसादो जिबायदि रंजादो नोंनियाव दसे दुखु होननायानो थोबसेबो गैयामोन। नों थोबसेबो जों हिनजाव मानसि जाना नों जोंनोबोथ' फोरमायनो हायोमोन आब' आंहा गोसो थोनाय दं आंहा मोजां मोननाय दं आं जानो हाया बिदिनो नोंथ' बुंनो हायोमोन मा प्लेनिंआव फैखो साननैसोल' 6 दिनावनो बोरै खारखो नोङो जेनेबा। लोगोफोर आं बिसोर सानैनि गेजेराव हाबसनदों। खुलुमबाय नोंथांमोनखौ गासैखौबो आं चेनेलाव फिन बरायफिननाय थाबाय। थ' लोगोफोर बे जाथायनि सायाव रैसोम बसुमतारी सिस्टारा गुसुङै जोबोद मोजां बाथ्रा बुंदों। थ' बिथाङा मा बाथ्रा बुंदों नोंथांमोना खोनासंनानै लाग्रोदो। नोंथांमोना खोनासंनानै लाबानो जाबाय। हिनजावनिथिं थांनानै नाहैयोब्ला हिनजावनि गासिबो बाथ्राखौनो थार मोनो आरोना आरो हौवानिथिं थांनानै नाहैयोब्ला गासिबो हौवानि बाथ्राथिं थार मोनजोबो आरोना। बाथ्राया सोर सासेनिया सैथो बेखौ दा रावबो हमदांनो हाया। दा बैसो गिदिर उन्दैनि खोथा बुंदों आरो जुदि गोसोआ मिलायलायोबा बैसो उन्दै गेदेरजों खोथा गैया आरोना लोगोफोर। अनलायनानै जानो रोङोब्ला उन्दैजों उन्दै लालायबाबो खायफाया थारमाने सान्थि जानो रोंखाया आरो सोरबाया गिदिरजों गिदिर लालायबाबो सान्थि जानो हाखाया आरोना। गोसो गोरोबनायासो मेन आरोना लोगोफोर। दा सैथो बाथ्रायासो दा बबाव दं। सैथो बाथ्राया माने जेब्लायबो गोमायो लोगोफोर। सैथो बाथ्राखौ मानो बुंनो बायो लोगोफोर मानसिफ्रा। जियानो जा नोंखौ मुगैबा मुगैथों नोंखौ गाज्रि होनोबा होनथों सैथोखौ होन लोगोफोर। जेब्लायबो सैथोजों थांनायखौ दागि।